Onnaiyao नुबाय दिनै ओमफ्राय बेनोल' बुरजा बुरजा दौनाङाब्रा आंनि फलोवार्सफोरनोबो एसे जादों हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय ओमफ्राय आङो दिनैहाय दखानाव दंफैयो आरोना ओमफ्राय नोंथांमोननि सापर्टआवनो जादों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं लासैनो खिन्थालांबाय थागोन बाहेरानि बारासो बोरैबा जोङो नै लाबाय दायो ओमफ्रायो थांनोसै गारि गाखोनानै ओमफ्राय लकेसनाव फुरा थगायबाय थादों जोंजों जायगायाव मोनफैबाय नै ओमफ्राय हाबनोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो थगायबाय थादो सोलियो ए फैद' हाय लोगोफोर नै आङो दायो मा होनो लकेसनाव सफैबाय आरोना सुदेमपुरि पार्कआवनो फैबाय ओमफ्राय नोंथांमोननो आं खिन्थादोंमोन जे आङो सारप्राइज होननानै ओमफ्राय बे सारप्राइजआ जाहैबाय माने बे सारप्राइजआनो जाहैबाय नोंथांमोननि सापर्टआवसो आरोना ओमफ्रायो आङो आंनि फलोवार्सआ पेजनि फलोवार्सआ 50K जानानै साक्सेस जाबाय दायो 51 थांनोसै बिनि थाखायनो आङो मोनसे फिसा सेलेब्रेसन खालामनो नागिरदों नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना दा नायलांनो हासिगोन आरोना आङो दायो नै बेयाव केक लाबोदों आरोना ओमफ्राय आं बेखौ हागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने बे मारैमोनलाय दे बुंदो नोंथांमोननि सापर्टआवसो आरो आं बेसिम सफैनो हादों ओमफ्रायो आंजों सापर्ट दङ लोगोफोर दङ नै आंनि लोगोफोर दङ आरो नै जोंना आगैया आंखौ एसे भिडिअ खालामदों आरो बियो ओमफ्राय दा आं ओंखारलाय दिबा केकखौ दिन्थिनोसै दे आनबक्सिं नै दा केकखौ आनबक्सिं खालामबाय होनना बुंदोब्रा नायफैदो नै खिन्थाफैलाय ओरैजाय सब लोग वीडियो बना के उसको दे देना ठीक है बाद में Oh my god ओमफ्राय बै माबाया मुसाहारिया मोजां जादों माथो बुलाय आं खेबनांगौ बे नोंनि मस्ला बर'मोन सासे नै बिसोरो दा 50K सेलेब्रेशननि डान्स खालामनो फैदों बिसोर साथामा ओमफ्राय नैबे सासेया देमसि मोसागोन 50Kनि ओमफ्राय बे आं लाजियो थाफानांगोन ना जोंखौ एसे फैदो बिथांजों लोगोसे केमेरामेनानो अयथासार दङ जोंना बिब'आनो नायथावथाव अनथावथावबा ओंखायनो बयबो सापर्ट होयो बारा दाखे साइड देना गासिबो ब्लगार गोजा आपकामिं ब्लगार ओमफ्राय बे 50K जानानै बेखौ मेगन साजोब्बाय गासिबो अनथावथाव नुबाय दिनै दा जों जागायसिगोन केकखौ हानो दे खालामबाय मिलिखौ ओमफ्राय नोंनि ब्लगाव आं गैयाबा बोरै जागोन ओमफ्राय हौवाफोरबो सासे सासे जिङाव थाहैदो नोंसोर थाहैदो गोजौ गोजौआ फखन नोंसिनिया आंनियासो मै नोंसिनाव नायबाबो लाब गैया अयथासार केमेरा खेबबाय केकखौनो हानो मोनदिया दाबो जानो लुबैनायफ्रा मा जाजोब्बाय आंहा लाइकखौसो नोंखौ बिदिबा समायखायो नोंहाबो इसेयाव लिरनायखौ खेबनानै लिरनायखौ नुहोनांगौ ना ओइनि सिदा खालामना बोरैबा जाजानाय नङा नामा गेटजेराव दोनलाय गेटजेराव केकआ स्ट्रबेरिनिसो अयथासार दामि बेनो सिनु मुसाहारिया आयौ आंहाखौनो लांसै नै सिनु ना खारबालाय बैनि सेलेब्रेशन दे मोजां खोन नों आं हारसिं नामा रिहार्सल Happy 50K celebration day दे कन्टिनिउ हानसे मानगोन केमेरा भिडिअखौ खालाम हानसे
이거 시리즈 보는 거. 너는 그러면 좀 보는 거. 네. 1, 2, 3, go. Happy 50K celebration. Salah nom. Ayo buka ibu. Mana kindle kok aku. Kindle lihat. Ang mau jupai. Ambil zaman ini angkat teman. 킥 도메 꼭 같이 키보다. 로 무슨 옵션 카메라는 다 해. 네, 무슨 옵션. 네, 카메라는 다 해. 로. 아마 비누로 부담다 도나 브라. 네, 어이 나 로. 어이 저 분들이나 가르쳐요. जों केकखौ वेस्ट खालामा ओमफ्राय 이 아무 페이스북 사고문 나. 아야, 페이스북 안 사고문. 어떻게 살는 거야 이세르? 모장 하든 아빠 이 글루트베 오마가 빌리베. Yang pedang saya. जों दा स्टुडेन्टफोरनि पार्कआव एसे एन्जय खालामफैदों. दिनै जों गासिबो खुसि जोबोद खुसि नै आयौ एफा गिदिर जायो नामा नोङो? Ang pulos pun ada wakil meli. Hello. फुलर रायखसिन बेनो जासुलिसिन नायलाय केकआ नोगोद गिदिर जादों आखाइ जायगा गैयि आयु खावलायबो जायगा गैया दे Đây là cái phần ăn nang mar. Lwgwfwr आङो केकखौ हाखांबाय नै दा ओमफ्राय आङो नोंथांमोननोबो आंनि फलोवार्सफोरनोबो एसे जादों ना आमोन नांगौब्रा जोंहा मोनसे प्रब्लेम आब'निया बाहेरायाव बारा ब्लग बानायाखै दासो जागासिनो ओंखायनो नोंथांमोना आरो सापर्ट खालामबाव जा गोलाव बोर मोनथों दे नै रायखसियाव अयथासार जायो आयु बोरैबाथार आं दौलाय नांलानो आं दौलाय नै दा रायखसि रायखसा बेसे जानो हादों जाबावबाय आरोबाव खनसेबाव जों दा थांफिननायनि लामायावसै टाइम जाबाय जोंहा दा बैसागो मोसानो थांनांगौ दिनै बिब'आ सोलाबाखै नालाय ब्लग बानायनो आंसो बानायनानै होबाय बिलाइजों एसे फुगारदो ओमफ्राय दैजों ओरै खालामदो ना रायखस माला बिदि जायो फुगारबाय नै नैबे माने बेखौ मानि थाखाय आं भिडिअ लाबाय थादों बे माने इउटुबारनि लोगो ओरैबायदि क्लस ओंखायनो बे रायखसि नैबेथ' गांसो गोरलै गस्ला गानना फैखादों सेस जोंनि स्टुडेन्टफोरनि पार्कआ गांसोजों बुंजोबनाय नै जों गांसो जाहैबाय थांजोबलायसिगोन दा नै जाखांबाय बयबो जोंहा दा हटेलाव जाहैबावसिगोन नै जों दा हटेलाव जाहैबावसिगोन नै बेयावनो उदै बुंखाबाय बेथ' बिराद रायखसि नै बेथ' बस्थाथामसो लाय खारग्रा ओंखायनो बिसोर जमथाब माने बिसोरो बिनि साबसक्राइबार ओमफ्राय बिसोरखौ इनभाइट खालामदोंमोन बिसोरो सबसे खास माबानो साबसक्राइबार ओरैबायदि फेन्स आब'सिनुनि ओरैबायदि फेन्स बिसोर साथामा नैबे बिनानावा बिराद ललिपप जायो थाइसेनि नोगोद बायनानै होफै हायोबा बिसोर साथामनो नदियापारानि बिसोरो मा जादों खोन्थाजाया सिक्रेट बाथ्रासो जोंहा नोंनि खावलायखौ माथो ब्लगाव बिदि फार्स्ट साइजनिफ्राय रियेलाव माने खुथ्रा गोजा नैबे ट्राक बायदि ओरैजाय आंहा दा बेखौ माबागोन कारेन्टजों सोलिगोन आयौ आंखौ गोसोम नुजोब्बाय जोङो दायो खामानिया जोंना जोब्बाय ओमफ्राय जोङो दायो न'आव थांसै न'आवथ' नङा माने जोंहा प्रग्राम दङ नालाय ओमफ्राय केकखौ एसे लाबाय जोङो सारमोननोबो एसे हैनोसै जोङो बिनिफ्रायनो डाइरेक्ट प्रग्राम खालामहैनांगौ ना प्रग्राम दङ ओमफ्राय थेंक इउ दे आंनो एसेबां मा होनो सर्ट टाइमावबाबो नोंसोर आंखौ सापर्ट होनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ आरो नोंथांमोननोबो आङो मा होननांगौमोनलाय गैला जोब्बाय मानो मानसियानो थाबथाजोब्बाय साब्बाय होनदोब्रा र'
मानो बेबायदि बिलाय मानो थाबथायो थाबथाजोबो जेबो माने बुंनोनो राव फैला आरोना हा र' जाबाय थ'दो थांसै इदियावबा एकदम जाबाय थ'दो थांसै आं थांग्रोनोसै दे भिडिअ गारि आंना नोंसोर आं एयावसो थांगोन मानो फैगोन नोयो नोंबै फाग्ला जादों टाइम गैयाव थांदो दे बाय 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 आब' वेलकाम थेंक इउ दायो लोगो मोनहैफिनगोन माने जोङो प्रग्रामनि थाखाय थांदो दे आगै बाय बाय बेबो आगै थांदो दे आगै दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ आंखौ जाखिनि सापर्ट होदों आङो बिनानाव बा फंबाय गासैनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय आरो स्पेसियेलि नोंथांमोननिसिम आरोना नोंथां सापर्ट होनायावसो मा होनो आं एसिम दावखोनो हादों आंनि भिउवार्सफोरखौबो आङो थेंक इउ जासिहरबाय आङो नेक्स्ट टाइमसिमबो आङो बेबायदि जौगालांहोगोन नोंथांमोना आंखौ सापर्ट होगोन आङो बेखौ आसा खालामो आरो आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर मानो होनबा आंहा प्रग्राम दङ आरोना बैसागोनि ओमफ्राय बेवहाय थांनांगौ जाबाय जाबाय ने जाबाय जोङो दायो थांनोसै सारमोनाव बाय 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 सासे आं फरायसै